सोर दङब्रा थाद'आसै मानो नोंखौ हास्थायनाया सफैलायबाय नै आदा थेंक इउ स' माच ला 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 थेंक इउ स' माच जेन जि ब्र' थेंक इउ स' माच आइडिफोर दंबा हरदो आइडि बानायलाबायनायफोर दंबा फैफिनदो नों सना गावनि साना गोरबो बिखायाव नों सना मासे सिरि जाखो मा खबर ब्र' नामदार ना खबराथ' दंलै नै थिगानो ओमफ्राय ब्र' नोंलाय मा खालामदों मा खबर नोङो बहानिमोन ब्र'आ खोन्थादो दे सिमांनि गेजेर गेजेर कमेन्ट राइट नोंलाय सिनायखायो माथो नाम आरोना अ माबासो नामा मा नामलाय माबा फंबाय नामा जोंसार फंबाय नामा नामखौ बावबाय आङो ओमफ्राय स्टाइला मोदों गुड आफ्टारनुन बाय नामदो आरोना अके गुड आफ्टारनुन जोमावा लाइक दान 3 नामदो आरोना थेंक इउ स' माच अनलि लाइक थेंक इउ ब्र' थेंक इउ मिथिखायो आङो खामानियाव बेस्थ' होननानै ओमफ्राय फामि ब्लग नामायलाय हेल' ब्र' नामदो आरोना हेल' मा खबर मा खालामदों कमेन्ट खालाम दे सोर मा ओंख्रि जाखो माबोरै दङ कमेन्ट दिनैथ' आरो भेलेन्टाइन दिनैथ' मोनथाम फार्स्टआवनो जाबाय सरस्वती फुजा सेकेन्ड जाबाय भेलेन्टाइन दे थार्डआव जाबाय ब्लेक डे सोर अबे मोनसे डेखौ फालिखो मोजाङानो नावदारना थेंक इउ स' माच बेदर भाइ मा बेदर अमा बयलार दाउ दिनैथ' बुधबार दिनैथ' अमा जागोन बिदि मोनदों आङो दिनैथ' भेलेन्टाइन दे मोनलै सेंग्रा सिख्लाफोरना जायना गार्लफ्रेन्ड दङ अबाव बेरायखो मा जायगा बेरायखो नोंनालाय ब्र' आंनिया खबरा थिगानो मोजां दं आरोना बर्थमान बेनिफ्राय दासान्दिसो इसोरनि अननायाव मोजां दङ बिदिनो आरोना थुप थाप सोलिगासिनो गाज्रिबाबो मोजांखौनो बुंबाय आङो ओमफ्राय मा ओंख्रि जानाय खोन्थादो भेलेन्टाइन देनि बयफ्रेन्डफोरा बेरायनो लाङाखै नामा
अन्नाया गैयाबोला ला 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 दिनै सेट दे होनब्रा दिनै जाबाय आसलथे सबसे मेन पइन्टआ जाबाय दिनै जेनेबा सरस्वती फुजा नाम्बार वानआ जाबाय गोदोनिफ्रायनो मानिबोनाय ओमफ्राय नाम्बार टु जाबाय ब्लेक डे आर ना माने दिनैनि टाइमाव चाइना बर्डार ना मायाव फौजिफोरा एकदमबारे थैजोबदोंमोन ना गावलायलायनानै ओंखायनो दिनैनि दिनखौ ब्लेक डे ना फालिनाय जायो आरो ना अल भारतआवनो दिनै ब्लेक डे ना फालिनाय जायो आरो मोनसेया जाबाय सरस्वती फुजा होननानै फालिनाय जायो भेलेन्टाइन देआलाय आरो मैया दाख्लैसो जोनोम जानाय जियानो जाया मानो भेलेन्टाइन देनि थाखाय सोर सोर बबाव बेरायखो जोंहा लावसो आरोना लाव गोजा आरोना ना गोर गैया नामा दुखुनि दे भाइ होनना बुंदों आरोना सेट मेटनि दुखु होनना बुंदों आरोना अके सिमाङाव नों आंजों मानो फैया ओइ है कामना थैंक यू सो मच टेल ओन थैंक यू हमें ब्लॉग सब सपोर्ट माय ब्रदर कम वेलकम मिजिं गैया आंहा नोंखौ लानानै ला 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 ओइ मा मा जाखो आदा खना होबाव स्राय खनसे स्रायनो मोजां खोनादों फोद लाजिला लाङोलां ओइ रोङालै ब्र ओरैनो सा साज्रां रांल'सो लानाय मोनना आङो दे सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामदो कमेन्ट खालामलाबायदो हम दिल की धड़कन में रहता है रहता है बाहों में आ जाओ सपनों में आज क्या हो गया कोई भी नहीं आया हाय यार क्या हो गया सभी कोई भी एक भी नहीं आया पूनम जी तो आएगा कि नहीं आएगा मालूम नहीं पूनम जी पूरा मुझे नाराज है और रीना मोटी भी आएगा कि नहीं आएगा मालूम नहीं है क्या हो गया इन लोग को आं चेक खालामदो र' आं चेक खालामदो सोर सोर मा होनो माबा अनलाइन दं माने माबा दं आरो ना मानसिफोरा नै अनलाइन दं आरो ना नै
अ खायसे सेकेन्ड गेलेनो गैया नै दैथुन ब्र'आ एलबि होदों रमा आब'आबो एलबि होदों ओमफ्राय सोर सोर दङ एलबि होनाया बेनिफ्राय सानैल'सो मोनबाय आङो बेनिफ्राय सोर दङ एलबि सोर दङ बेनिफ्राय नै अनु दासो एलबि होना होबायना अनुमा आंनि जायगायाव अनुआबो एलबि होना होदों दासो एलबि दं आरो ना साथामसो दं एलबिया बेनिफ्राय बाखि नै आब' अनुआ नाब्लेया एलबिसो होना होबाय मा दामखो ज़्यादा जल्दी इन नहीं एलबी हाँ एलबी नहीं किया अब हाँ यार क्या करेगा और स्टिल ब्रो बोलो क्या कर रहा है अभी कोई लड़की देखने के लिए नहीं गया आज तो वैलेंटाइन डे है कमेंट करो गाइस गाइस लोग सभी लोग कमेंट करो कमेंट मानसिफोरा गैयालै सानैल'सो दङ बेनिफ्राय लाइकखौ साबा होना गालांबाय आरो ना आङो र' दै फेसबुकआव शेयार खालामना होनो फेसबुक सोरबाफोर फैयो नामा नोंखौ नांलिया एलबि ला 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 प्लीज जॉइनिंग ना जॉइन करो गाइस फैफिनदो नों सना गावनि साना नो लाभ नो गर्लफ्रेंड ऐसा ही होना चाहिए Hello guys, comment. सोरबा सानै दं आरो ना जिखुनु 15 मिनिट थांबायनो 1 घन्टाल' होगोनलै दिनै बारा होआ गाबोननिफ्राय एलबि होथ'ला आङो स्टिल ब्र' गाबोननिफ्राय एलबि होथ'ला खामानियाव एसे बेस्थ' जासिबाय बायदि मोनदां गाबोननिफ्राय ला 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 La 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 la. Masih galera. Kita harus gosla nih isla. Tunggu, kita dale. अरे दीदी का तू है
नैबे लंपेन्टखौ बिराद फसायदोंमोनलां बे लंपेन्टआ मा जागोनलै नैबे लंपेन्टखौ बिराद फसायदों आरोना आङो लंपेन्टआ मोजां जागोन नामाथाय नैबे जागोन आरोना लंपेन्टआ जागोन बिराद बरिया लंपेन्टआलाय एकदमबारे मोजां फैयाना एखौनो बायो आं नैबो बिराद मोजांमोन बेसेबां लिना प्राइसआलाय बिराद बरिया गैला खामानि गैया मोजाङालाय मोजां जालै एबार खामानि गैया ओमफ्राय नै बिदिखौसो गाननांगौ बिदिखौसो नै बिदिसो गाननो मोननांगौ लंपेन्टखौ आंनि फेभरेटआ बिदिसो माइ फेभरेट दिस इज माइ फेभरेट फैबाय नामा मानसिफोरालाय कमेन्ट गैया माथो रावनिबो दोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय मा होनना बुंदों येस ब्र साला बे नयेलाबो गैया बे नयेला बारा फैखाया मानसिया बिराद पाबजि गेलेयो मोजां लाब लाब होनदों आरोना Anji Anji Sanji Anji Sanjit र' Anji Sanji उनाव Anjiनि उनाव जोमाव Sanji प्लास जोमाव Anji गाजालै नामा हले मा होनना बुंखो र' दै दियाफ्लरनि टेस्टफोर फैयाखैलै नुवाखैलै र' दे खाना पारेगा बुजासै आं मा होनखो मिनिबाय आरो माबोरै मोनखो होनना बुंदों आरोना माखौ माबोरै मोननोब्रा नैलै सोरबा कमेन्ट हरलायबाय मा खालामदों मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे Anji बोलो क्या कर रहा है कौन सा सब्जी खाया है और आज का हाल चाल कैसा है मतलब आज तो क्या बोलेगा सरस्वती पूजा और एक है वैलेंटाइन डे और ब्लैक डे तीन में कौन सा डे को मानाया है माबोरै मोनखो माखौ माबोरै मोननो ओरैनोसो दं आज तो वैलेंटाइन डे है बॉयफ्रेंड के साथ घूमने के लिए नहीं गया संजी आज तो वैलेंटाइन डे है बॉयफ्रेंड के साथ घूमने नहीं गया अच्छा नावदाना हा ओके सोर रायज्लायनो सोलोंदोंलां पाजि बोलो पाजि दिङा ब्र'आ गाबबायसो आरोना दिङा ब्र' मानो गाबलाबायखो ब्र' माबोरै मा खबर ब्र' आं नोंनि एलबियाव थांनो हाथाराखैलै बिराद खामानि मावबाय थादों सोलाबानो ओमफ्राय दिनैसो सोलाबदोंमोन आरोना दिनै बुधबारखाय ओमफ्राय लाइक खालामाखै लाइक खालामदो आनजि दिङा ब्र' आं बुजिया बिदिखौ नावदो आरोना मिनिदों दिनै माने भेलेन्टाइन डे दिनै सरस्वती फुजा आरो ब्लेक डे मोनथाम दङ फुजायानो दिनैनि दिना मोनथामाव बबे मोनसेखौ फालिखो होनना बुंदों आङो ओमफ्राय बबे मोनसेखौ फालिखो आरो भेलेन्टाइन डेखौ हिसाबै बयफ्रेन्डफोरा भेलेन्टाइन डेनि नामै रेस्टुरेन्ट अबेबा पार्कफोराव बेरायनो लांगोना लाङाखै दिनै दिङा ब्र' मा गाबखो मा खबर ब्र' मा खालामदों स्टाइल थेंक इउ दे गासिबो अननायनि थाखाय लाइक खालामबाय सोरबा सासे लाइक खालामबाय थेंक इउ आं लाफायाखै आं लाफेराखैनो मोनसेबो लाफेराखै माने जेनेबा बयफ्रेन्डखौ सासेबो लाफेराखै आरोना माबायसा रे गैया गोसो थोनायानो सोरखौबा लांनो होनना मा बुंनो सिंगेललै नै
बार'नासो जासिगोन बायदि मोनबाय आङो बेनिफ्राय आंथ' मिथियानो मा दं मा गैया होनना बुंदों आरोना गैया बिदि बेरायनो आं होनना बुंदोंना नंगौ नामा कमेन्ट मानसि फैदोंमोनलै बेनिफ्राय गैया बिदि बेरायनो आं हाना बुंदों आरोना ओमफ्राय लाफेराखै लाफे ला लाफायाखैसो ने संजी कहाँ से हो स्टिल ब्र ने पूछ रहा है कि संजी कहाँ से हो आप दिङा बिदि गाबो आरो लै दिङा ब्र माबोरै जाखो आनजिनावथ' बिराद आइडि दं दे आनजिया आइडिखौनो मोनसे हराब्ला बिराद सालु बिराद लबियाखौ बर'आव मा होनना बुङोनो खिबु सेरथे तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए कमेन्ट खालामदो गाइसफोर कमेन्ट नैलै देबजनाबो लाइभ होलाबायबाय दासो कमेन्ट मा होनना बुंदों आंना गैया मोनसेबो आइडि होनदों आइडि मोनसेबो गैया जागोनलै नोंनावखि सिख्ला मानसि मोदायखौ फोथायबाबो सिख्ला मानसिखौ दा बेनिफ्राय मा आइडिलै मेन आरोना आइडि माने माबालै दा नोङो जि आइडिजों आंखौ दा नायगासिनो दङ ना बेखौनो आइडि होनना बुङो आरोना आसलथे आइडि होननानै बुङामोन आरोना मानसिफोरासो आइडि होनना बुंदों जिखुनु गुगोल मा होनना बुङो बेखौ जिमेल आइडि आरोना बेखौनो आइडि होनना बुङो आरोना जिमेल आइडि ब्र जिमेल आइडि नंगौ मै नंगौ गैमारखाया खुलिनोनो रोङा आंनाव होनदोंना नोंसा आब'आलाय माथो देनजार हेकारलाय माथो सानजियालाय खुलिनो रोङा होनलायलायनाया ना जाने ऐसा हो गया है तुझसे प्यार सजना कमेन्ट खालामदो
ओ आङो माबा मानसि फैदोंमोनलै। ओ आ मामा बुंलाय मा जालायखो? Anji, you are looking so beautiful out there ना आंलै स्टिल ब्र अन्जिया बिउटिफुल खानो अन्जिखौ नायबा र' नै बिउटिफुलखा नै बिउटिफुलखा हाबा जानोसै नाब्रा अन्जियालाय खाफालाव सिन्दुर गोनांसो नुबाय थांनो बोरैबाबानो नै अन्जिखौ नाय होमबा लाजिस्लु मिनिस्लु गावदां अखाफोर बायदि नोंनि महरानो नो ब्र all man now comment guys comment
हेल' हेल' लोगोफोर आयु स्टिल ब्र' नोंल' हेफाजाब खालामबालै रावबो हेफाजाब खालामबायनो लिंहर लिंहर लोगोफोरखौ बोरै लिंहरनोब्रा फैयोखौलाय आं बोरै लिंहरनो साथाम दं जिखुनु जेनेबा सोर सोर आं मा मिथिबावनो गैलालै लाइभ माबा मानसिफोरा रावबो फैला आं गाबोननिफ्राय बन्द' गाबोननिफ्राय लाइभ बन्द' गाबोननिफ्राय लाइभ बन्द' एलबि गाबोननिफ्राय एलबि गैला हर' होनना बुंदों आरोना स्टिला थेंक इउ स्टिल नोंल'लै रावबो गैला मानोलै मेन होनना बुंदों आरोना मानसि गैयालै मानसियानो फैयाना रावबो मैया दिनै एसे जासाबदोंमोन मानसिया ओमफ्राय दिनै गैथारा माथो नै गोसोनि मिजिंआ गोसोआवनो दङ रजे थाबाय थाथों बारहुंखा जानानै गारबोनाय समनि मनेस्वर हेलौ सार राबदो आरोना हेलौ मनेस्वर मा खबरब्रा नोंसोर एसेबो सापर्ट खालामा लाइक खालामना लाइक खालाम मा खालामदों बेनिफ्राय स्टिलबरा मा होनदों एलबि खामबाय थाजा जागोन मानसिफोरा नोंनायालाय नंगौलै होमबाबो मा बुंनो ओमफ्राय सोलाबा कल खालाम ब्रा नावदो आरोना सोलाबलायो ओमफ्राय गार्लफ्रेन्डजों रायज्लायनोबा सोलाबो आरोना देन्जारलै नोंसोरबो माथो मालाबानो 23 साबसक्राइबार दं माथो मनेस्वर साब खालामनांगौ नामा नोंनिखौ खोन्थालाय जारलालै नोंजोंबो होखायोला खम मिनिबाय होनबा नोङो होनलायलायनाय बे साब खालामनांगौ नामा खोन्था खालाम दे नावदो आरोना ओइ नै नाय साब खालामबाय आङो नै अल खालामबाबो आरोना ओमफ्राय भिडिअखौ दा नायगोन दे आङो दैमालु मोसानाय माथो सल' भिउ मा भिउ तामां दंसोयो माथो थिगानो साब खालामबाय दे आङो बेनिफ्राय मा खबर ओंखाम सोंखाम मा ओंख्रि जानाय थेंक इउ होनना बुंदों आरोना वेलकाम लाइक खालामना होदोब्रा लाइक खालामना होदो मा मावबाय दं दासान्दिलाय ओमफ्राय माला थांगोन नो लोगो लिंहरदों आरोना अके ब्र अके स्टिल ब्र अके दैमालुनि मोननै मा होनना बुंदों दैमालुनि मोसानायखौ नायब्रा खनसे नायदों आरोना नायगोन ओमफ्राय 1आव थांगोन आरोना अके दैमालुनि मोसानायखौ नायखांबायलां थेवबो नायनो र' हिनजाव बायदिसोलै मोसानाया नोंना नायब्रा लाइक खालामबावबाय आं नै ओमफ्राय नों मानो कमेन्ट होजानाय मानो खालामना लायाखै नै कमेन्टखौनो होजायाना आंना कमेन्ट होजाया आरोना माबा होगौमोन आं बेनिफ्राय नैखौ नायनो र' बेबो कमेन्ट होजाया होमबाबो लाइक खालामबाय दे आङो 1 इयार्स जाबाय बाब मानो कमेन्ट होजायै खालामना लादों नैबो क'क्राझार थांना बेबो कमेन्ट होजाया होमबाबो लाइक खालामबाय दे आङो
40 मिनिट खामानि गैया मानसियानो गैया दिनै। मनेस्वर आंनि भिडिअखौ नायना नायालै आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनांगौब्रा गावसा कमेन्ट खालामा। गैलालै मानसिफोरानो होनदोंलै गैला मानसिफोरानो। मा जाखोथाय दिनै मा ओंखारै जाखो आं माने नोंनि भिडिअखौ नायदोंमोन माने कमेन्ट ओंखाराखै आरो ना माबोरै जाखो एबा। मा थांबावनोब्रा गोजानावलाय गामिफोरावनो खामानि मावदो हिनजाव हिनजाव लादो। इदिट खालामनाय सोलोंनांगौ आरोना ओइ इदिट खालामनायफ्राव फोरोंब्रा गावस्रा फोरोङानो ओइ इन्सटाग्रामनि रिल्सफोरखौ माबायदि इदिट खालामो बेफोरबायदिखौ फोरोंहरलाय रोङाना आङो। ला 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 मा ओंख्रि जानाय मनेस्वर ब्र? एप डाउनलड खाम मा एपखौ डाउनलड खालामनांगौ एपआथ' बहुत एप दं आंनाव डाउनलड खालामनाय। आंना माबा केन मास्टारानो जालालै बेहाय बाला मानोथाय। बिदि होनायखौसो मानसिफ्रा फैयाखै नामा? साब्रै फैलायबाय दसेनो थां दसेनो फैयो दसेनो थां 1 आवार्स जानो बन्द' खालामबायलै। नङाब्ला इउटुबनिफ्राय सोलोंनो इउटुबनिफ्राय सोलोङोलै सोलोंनायालाय बिरादनो होमबाबो हानो नागिरा अबेबा अबेबाखौ। ओमफ्राय मनेस्वरा मा बुंखो ओंख्रिया जोंना नाफाम फुदुंनायसोमोन नाफाम फुदुंनायसोमोन दाना नोंसोरना लाइनाव दाना जोंनिया ना माबासोमोनलै अनलासोमोन आरोना ओंख्रिया। मा खालामदों दालाय लाइक होदो लाइक होआखैबा। आरो 20 मिनिटलै ओमफ्राय बन्द' खालामसै एलबिखौ। दिनै मानसियानो गैयाब्रा मा जाखोथाय मानसिफोरा फैयाखै माथो। गनेश निनो गनेश फुजा नायनो फैया नामा नों जोंनाव ना गनेश फुजाया माला जायो ब्र'? ओमफ्राय आं बेदर फिसा मोनजायैखायनो थांनो बादोंलै। दा साननैसो आं जेबो बेदर फिसा मोनजाथ'वाना जुमायबो मोनलोङाना ओंखायनो बादों आङो। आरो थांबाथाय खाथ्रा जानो हायाना खेनसे जानाया जेबो जाया खेनसे लोंनाया जेबो जाया होनना बुङोना लोंनायावनो बारा जानो नागिरोना। आं माने बिराद बेस्थ' मैगं गायनो नागिरदोंलै आङो एबार हाइजेंबो गायनो नागिरदों आङो। जागासिनो फुजाया होनना बुंदों दा सेंग्रा सिख्लाफोरनि आड्डा होमबा ने दा साननैसो सेंग्रा सिख्लाफोरनि आड्डा गारबोनाय सिमां साबायाव बे खालामबोरा 5टायाव माने फुंनि 5टा ना बेलासिनि 5टा? बेलासिनि 5टा नामा? मोनाद्रायोना आरो बेलासिनि 5टाबाथाय। गाबोन जागोन दे गाबोन 5टायाव खालामगोन आं होमबालाय। गाबोन 5टायाव एलबि गेमस्रिया गेमस्रि सोलायलांबाय गेरेमसायासो होनदों गेरेमसाया मालाय माहाजोन जाथारबायलै। बेलासियाव अके स्टिल ब्र गाबोननिफ्राय 5टायाव खालामगोन होनबालाय। गेरेमसाजोंलाय बहा हानोब्रा बारे हिनजाव सानै सानै लानानै देनजारलै इयो। ओमफ्राय गनेश फुजायालाय बबे जराव जादों नोंसिनि फिल्डआव नामा? होमबासो मानसि फैगोन होनदोंना मानसिफोरा बिदिनोलै खायसे सानावनो फैलाबायो माथो 12टाफ्रावनो सोरनोबा आङो बिराद मानसिनि लिबाव थाङोना फालगुरि
फालसिगुरि फालसिगुरियाव अबेखेबा आं नुफेराखैना मान्देयाबो गैयालै खबर सबर लाथारा जायाखै मैयाना दाख्लैसो रायलायनाय जादोंमोन मान्देजोंबो माबायाव वाट्सएपाव ओरैनो खननैसो एसेमेस खालामदों आरोना ओमफ्राय गैला ओमफ्राय मनेस्वरना बे नों दा प्रफाइला गस्लाया एसडनिया दंना गैला टाया मानास खाथि जायो मानास खाथि जायो ने दैमालुमखै जाहैबाय नामा होमबालाय दं नामदारना गासिनो अके ब्र मानास खाथि जायो ओइ दाख्लै मान्देजों थांनायाव एकदम मान्डे गिदिंजोब्बाय आरो ना बेनिफ्राय दैमालु नुवाखैलै र' लाबा खोथेदों दैमालु मोननि जोंनो दैमालु मोनखै आरोना जिखुनु दंना साबा दङ ब्र स्टिल ब्र साबा दङ आंनियावथ' साबा खोन्थालायबाय हेल' गाइस कौन है प्लिज कमेन्ट करो ओइ स्टिल ब्र बि पुनमा दं बायदि मोनदोंलै आङो मिथिबायना कमेन्ट खालामाखै नायखुमाबाय थादों बायदि मोनदों आरोना आङो नांलायनाय जादोंना दहायो कमेन्ट खालामाखै होनना बुंदों आरोना हेल' गाइस कमेन्ट करो जो मुझे पसंद करता है मुझे लाइक करता है प्लीज सभी लोग कमेंट करो गाइस तो मुझे पता लग जाएगा कौन है कमेंट करने से मुझे पता चल जाएगा कौन है प्लीज कमेंट गाइस कमेंट गाइस कमेंट साप्रिसोलै ओंखारदों साप्रिखौ मा जावा ओंखारदों सनजित आं बेक जाथ'नोसै आं माने मोसौ लांनोसो फैदों ना अके थेंक इउ स' माच मनेस्वर ब्र आंनि एलबियाव दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय आरोना थेंक इउ अके जागोन दे थेंक इउ दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय अके होनना बुंदों थेंक इउ स्टिल ब्र मा खालामदों जिले प्यार में आंधा कानून बाय पास्तायाव एलबी खालाम दे आयो यार शेयर करो दोस्तों ये साथ कुछ क्या बोलेगा बाय खान गमार प्लीज 930 195 प्लीज 195 प्लीज 200 मतलब सरखान हेलो सरखान बोलो क्या हो गया आपको सरखान आप नया है ओ भाई देखता हूँ
वाह सर खान गेमिंग, सब कह रहे सर खान आपको मैं। और सर खान देखो मैं आपको सब किया है और बाद में आपका वीडियो को मैं देखेगा और आप भी मुझे सब करके लॉन्ग वीडियो में मेरा वीडियो देख के लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाना प्लीज़। मैं भी आपको सब किया है और बाद में आपका वीडियो में देखेगा। इनिफ्राय नारुन काक्लारिना ही आदा नावदारना हेलो हेलो ब्रो। ओमफ्राय सर खान थैंक्स नावदारना वेलकम। मुसलमान को क्या नावदारना। और सर खान आपको स्टिल ने पूछ रहा है कि आप कहाँ से, मतलब आप मुसलमान है कि नहीं पूछ रहा है, मतलब स्टिल ने। साब डाउन थैंक यू सो मच, थैंक यू। बेनिफ्राय नारुन काक्लारि ब्र'आलाय आइडि ना, निउ आइडि ना ब्र'। नै नोंखौ साब खालामबाय आरोना आङो, नायबानो जाबाय। ब्र'आ गोदान नामा आंजों ब्र'? ब्र' नारुन ब्र' आं नोंखौ साब खालामबाय आरोना, ओमफ्राय नोंनि भिडिअखौ दा नायगोन दे आङो। ओमफ्राय नोंबो आंनि भिडिअ लं भिडिअआव नायनानै कमेन्ट खालामना गालां। बेनिफ्राय साब डाउन लाइक डाउन आरोना। थेंक इउ सो माच सर खान, थेंक इउ। ओमफ्राय नोंनि भिडिअफोरखौ आगोल 100 साबनिफ्रायनो नायबोदों। आं नोंनि भिडिअखौ आगोलनिफ्राय नायबोदों। थेंक इउ सो माच नारुन। ओमफ्राय आंबो नोंजों फ्रेन्डशिप दंमोनदां माथो होमबालाय। इट्स अके माने माबा ब्र' मा होनना बुंगोन, भिडिअ नायबाथाय ना कमेन्ट होना गालांनांगौ। ओमफ्राय माने कमेन्ट होना गालाङाबाथाय पात्ता मोना ना सोर नायदों सोर नायाखै। ओंखायनो भिडिअ नायबाथाय कमेन्ट होना गालां आरोना। ओमफ्राय होमबाथाय कमेन्ट होना गालांबाथाय चेक खालामखायो आङो सोरमोन इयो होननानै। ओमफ्राय नायो आरोना आङो। दाबो जेबो नङा ब्र'। आं नोंनि भिडिअखौ दाहाय नायगोन आरोना, एलबि जोबखांनानै नायगोन दे आङो। ओमफ्राय ब्र' नों एलबि होगोन ना होआ? बेनिफ्राय आं कमेन्ट हराखैमोन ब्र'नाव दाना। अके स्टिल ब्र'आ मा बुंखो? रुटि बानाया करो ना मा होनखो? ब्र'नि खेनसे नायफिनबावनो। एलबि होयोमोन ना? एलबि होयो एसे। अके ब्र' दा नायगोन आङो, दा नायगोन दे ब्र'निखौ। आं एलबि होआ ब्र'नाव दाना। अके ब्र' अके जेबो नङा। आंबो मालाबा होयो मालाबा होआलै, दिनै होबाय नै। ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो गाइस, कन प्लिज कमेन्ट। आंना बेसे जाखोथाय, माथो बारायाखै नोलाय। आई एम फ्रम अफगानिस्तान आरोना। थैंक यू सो मच। कमेंट करके जाना खान सर खान। बेनिफ्राय मा खालामगासिनो ब्र' नों नावदारना? आं जेबो खालामाखैलै, दायो ओरैनो दं आरोना। ओमफ्राय ओरैनोथ' बिदिनो खामानि मावलाबाय थायो आरोना। ओमफ्राय दायो ओरैनो दं दासान्दि। ओमफ्राय नोंलाय ब्र'? ओमफ्राय ब्र'आ नों बहानिमोनलाय खोन्थाहरलाय। रुटि खाया क्या नावदारना? रुटि खाया क्या नावदारना? रुटि तो अभी नहीं खाया थोड़ी से। मा लाबोखो? कमेन्ट गाइस। ब्र' आं बाक्सानि, नोंलाय ब्र' नावदा? आं उदालगुरिनि ब्र'। आं उदालगुरिनि। बाक्सा मा गामिनि ब्र' नोङो? बाक्सा मा गामिनि? आं बाक्सायाव दाख्लैसो बेरायना फैखांबायलै। प्लीज 200 नावदारना। सर खान मेरा पास आईडी नहीं है, देखो मैं आपको एक सब किया है। मेरा पास आईडी नहीं है ब्रो, मैं आईडी नहीं बनाया है, बनाएगा कल परसों आईडी बनाएगा मैं। सर खान मैं कल परसों आईडी बनाएगा। सर खान टी
हेल' स्टिल ब्र' मा बुंखो स्टिल मा खालामदों? प्लिज 200 नांबाय थादों आरोना मा ओंख्रि जानाय मोन ब्र' नावदा दा ओंख्रिया जोंना अनलासोमोनलै बेनिफ्राय अनला ओंख्रिमोन आरोना मोनसे भाजा दंमोनलै बुथुवा ना माबा मोनसे भाजामोन ओमफ्राय नारुन ओमफ्राय नोङो बाक्सा मा गामिनि? ब्लु नांदों आरोना अके ब्लु दे राहाय सोर सोरनो ब्लु नांगौ खोन्था नारुनजोंबो लोगो जा नारुन ब्लु नांगौ नामा? बेनिफ्राय सारखान आं बाक्सा सालबारिनि ब्र' सालबारि होमबाथ' आं सालबारियाव दाख्लै थांना फैखांबाय आङो सालबारियाव लोगो दंथ' आंहा सालबारि खान्थालगुरि ओमफ्राय ओरैजाय सालबारिखै ओमफ्राय दिनै बाक्सायाव ओरै रुपयखै माबा दंबालाय गनेश फुजा जागासिनो दंबालाय सियर हेल' गाइस कमेन्ट गाइस रुपययानो नुवा रुपहियावनो नुवा नामा दाना रुपयावनो नामा न'आ रुपयनि कम्पिउटार दखाना बिखौ सिनायो आङो सारखान क्या मा र' दे एक मिनिट प्लिज 99 नाबदार ना बेनिफ्राय नारावदों कम्पिउटार दखाननि दखान तिनिआलिनिया नामा नामदा आरोना ओं रुपयनि कम्पिउटार दखान तिनिआलिया दैमालु होननायखौ सिनायो नामा नोङो दैमालु सरखान दस ब्लू आपने इफ प्लीज सब नाम आरोना सब्सक्राइब मत लिखो सब लिखो ओनली सब SUB ओनली स्कुल इसाई लिखो बेनिफ्राय नो इउ आर मुसलमान नामदा आरोना सिनायो नामदा आरोना बि दैमालु होननायखौबो सिनायो आङो माने जोंनि लोगो आरोना जों कलकातायाव ओरै खामानि मावहैनायमोन बेनिफ्राय बिदिनो माबा मोनखौ सिनायो नामा नोङो मानदे मोनखौ सिनायो नामा मानदे ओरैनो मानदे होनना बुङो बेबो सालबारिनिनो मानसिया दंफां होयो बेनिफ्राय गेरेमसा होननायखौबो सिनायो नामा कम्पिउटार माबा मानसिया थियेटाराव थायो आरोना इयो ओमफ्राय नारुद प्लिज 96 नाम्बार आरोना लोगो जालाय नै आं नोंनोबो माबा होनो लोगो जानोबा ब्लु ना होबाय आरोना आङो हेल' गाइस आप लोग हियर थेंक इउ स' माच गासैखौबो आरोना थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय कमेन्ट खालामबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना गासिबो सभी एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ
नारुन देने साब प्लिज 96 नाव आरोना नारुन नैबे सारखानखौ साब खालामनांगौ आरोना ओमफ्राय नोंखौबो खालामफिनगोन जादों आरोना ओमफ्राय अल इफेस श' करो होनना बुंदों आरोना अल की पेज करो हेलो सा सरखान मतलब नारुन ने बोला है कि आपको मतलब आप नारुन का वीडियो देख के साफ करके कमेंट छोड़ के आना और नारुन ने आपको बैग साफ करेगा कमेंट ना ना कमेंट कमेंट ऑल बैग हिम नारना सभी लोग को बोल रहा है सभी लोग नारुन को साफ करो और साफ करके कमेंट छोड़ के आना है और नारुन ने आप लोग को सभी को बैक कर देगा हेलो हेलो किधर चला गया सनखर सरखान गेमिं स्टेला स्टेल ब्र मा खालामदों बुधबाराव सिख्लाफोर नायनो थाङाखै नामा स्टेल ब्र एलबि दोनथ'नोसै नामाथाय आङो लोगोफोर माथो मानसिफोरानो गैथारा दिनै सोर सोर साबा लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो बेनिफ्राय नारुन नोंनि भिडिअखौ नायगोन आङो दसे थानानै एलबि जोबखांबा नायनानै कमेन्ट खालामगोन दे आङो कमेन्ट चेक खालामनो जाबाय दाहाय आं हरगोन कमेन्ट हा हेलौ गाइस गासैखौबो थेंक इउ स' माच आरोना आंनि एलबि दसे सम लाबो नुजाबोनायनि थाखाय बेनिफ्राय नारुन ब्र थेंक इउ स' माच बेनिफ्राय सारखान थेंक इउ स' माच आरो स्टिल ब्र थेंक इउ स' माच आरोना आं एलबि बन्द खालामसै गासैखौबो थेंक इउ आरोना थेंक इउ बाय एलबि बन्द करदो आरोना ओंलै ब्र दिनै बन्द खालामसै दिनै इन्ट्रेस्टआनो गैया जेबो इन्ट्रेस्ट गैया दिनैनि दिना एकदमबारे गाथि आरोना जेबो माबा फैनाय नंला दिनैना मानसिसो गैया होनना बुंदों आरोना मोनसेबो गैया होनना बुंदों आंलै मोनसेबो गैया मा खालामनो दोननोसै आरोना ब्र थेंक इउ स' माच दै ब्र आं दोनबाय दै कमेन्ट होग्राबो गैया ओंलै दिनै गैया मानसिफोरा बिराद अनलाइन दं गासिबो दंजोबो आरो